खुलुमबाय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि भिडिअआ जागोन जोंनि सिलबारि एबसु आनसलिकनिफ्राय डिसेम्बर 9-10 आव मोनसे प्रग्राम लाखिनाय जादों। बे प्रग्रामाव नोंथांमोनबो भाग लानो हागोन। बे प्रग्रामनि थाखाय जों मोनसे कोरास प्रेक्टिस खालामबाय दं। सो दिनैनि भिडिअआव जों माबायदि कोरासखौ प्रेक्टिस खालामबाय दं बेखौनो इसिमान दिन्थिनोसै। थौदो फैबाय दं जों धनु बहा थांबाय दं जों सिलबारि सल' रोजाबनो प्रेक्टिस खालायनो सिलबारि गामिनि हमारा गांव है हिंदी परमिशन। क्या है? हिंदी हमारा गांव है हिंदी। बहुत दूर से आया है हम।
लोगोफोर जोंनि गरासनि मेथाइया इनोमोन नोंथांमोना जोंनि मेथाइखौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामनो हागोन आरो लोगोसे रुको ना थोड़ा मुझे तो बोलने दो ना आरो लोगोसे जोंनि गरासनि मेथाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयर एन्ड व्हाट टेल Subscribe. yes subscribe खालामनो दाबाव bye bye Bye. bye bye